दा लोगोफोर आंनाव सासे आंनि भिडिअ नायगिरि लोगोआ आंनाव कमेन्ट खालामदों आंना फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाबो एक्सेप्ट खालामजाला बेबायदिखौ बोरै खालामना लायो होननानै। दा लोगोफोर आङो नोंथांमोननि गेजेराव बिनि मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय जायफोरना फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाबो एक्सेप्ट खालामजायाखै। दिनै आं नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। हेल' लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन फेसबुक आइडियाव 5000नि बांसिन फ्रेन्ड माबोरै बानायो। दा लोगोफोर नोंथांमोना नायदो आंनि नैबे एकाउन्टआव 5000 फ्रेन्ड कमप्लिट जाबाय। आं दा मानसिफोर फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनायखौनो रावनिखौबो एक्सेप्ट खालामनो हाला। आंना दा अलरेडि 5000 फ्रेन्ड कमप्लिट जाबाय लोगोफोर। जेब्ला आं आंनि फेसबुक फ्रेन्डखौ एक्सेप्ट खालामनो सानो अब्ला आंना नैबेबायदिसो श' जायो। नोंसोरो नायनो हागोन नै बेयाव होनाय दङ unable to add more friends. You can have up to 5000 friends on Facebook. You will need to remove someone from your friend list to add someone new. लोगोफोर जोङो जेब्ला गोदान मानसिखौ एक्सेप्ट खालामगोन अब्ला जोङो थाखानाय फ्रेन्डखौ रिमुभ खालामनांगोन अब्लासो जोङो गोदान लोगोखौ एक्सेप्ट खालामनो हागोन लोगोफोर। दा आं नोंसोरनो खोन्थागोन लोगोफोर जों सोरबायदि लोगोखौ रिमुभ खालामनांगौ एबा सोरबायदि मानसिखौ आनफ्रेन्ड खालामनांगौ। दा जों बेखौ सिनायनो थाखाय नैबे मेनेज अप्शन नुदोंना लोगोफोर बेयाव थुना होनांगोन। बिनि उनाव जोङो नैबे केटेगरि अप्शननि गाहायाव लिस्ट इन ट्रेक उइथ नैबे अप्शनाव थुनानै होनांगोन लोगोफोर। दा बेयाव गोजौआव होनाय दङ रिभिउ फ्रेन्ड इउ हेभ इन ट्रेक उइथ दा लिस्ट अन फेसबुक इन दा लास्ट 90 डे। माने 90 डेनि गेजेराव आंजों खमसिन रायज्लायनाय, आंनि भिडिअखौ नायै, आंनि भिडिअखौ लाइक खालामै बेबायदि मानसिखौ जोङो आनफ्रेन्ड खालामनांगोन लोगोफोर। नै दा बिसोरो जोंनि भिडिअखौ बुजिया, ओरैनो जायगा लानानै दङ। दा बिसोरो जोंनि भिडिअ फटक जोङो आपलड खालामबाबो बिसोरो लाइकबो हरा, कमेन्टबो खालामा, ओरैनो बेखारसो जोंजों फ्रेन्ड जानानै दङ। दा जों बिसोरबायदि मानसिखौ नायनानै आनफ्रेन्ड खालामनानै गोदान फ्रेन्ड, गोदान एक्टिभ इउजारखौ एक्सेप्ट खालामनानै लानांगौ लोगोफोर। जों दा बेयाव हानाय मानि जोङो नैबे दारि गोलावफोरखौ जोङो आनफ्रेन्ड खालामनानै लानाया मोजां लोगोफोर। मानो होनोब्ला बिसोरो जोंनि भिडिअखौ बिसोरो नायाबो, बुजियाबो, कमेन्टबो खालामा, लाइकबो खालामा, माने नोंजों ओरैनो फ्रेन्ड जानानै दङ। बिसोरबायदि मानसिया ओरैनो जायगा, बेखार जायगा लानानै दङ। दा जोङो बिसोरबायदि मानसिखौ नायै नायै आनफ्रेन्ड खालामजोबनो हायो लोगोफोर। नैबे गोजौआव होनाय दंखायो लोगोफोर बिसोरो दासिमबो 90 डे जानानैबो 90 दिन जालायनानैबो दासिमबो जोंनि भिडिअआव ना कमेन्ट मोनसे हरो ना लाइक मोनसे हरो। बिसोरो जोंनि भिडिअखौ नायाबो, बुजियाबो, लाइकबो हरा, कमेन्टबो हरा। जोङो बिसोरबायदि मानसिखौ नायै नायै आनफ्रेन्ड खालामजोबनांगौ लोगोफोर। आरो जोंना बर'फोरनाबो सोरनाबा सोरनाबा फेसबुक एकाउन्टआ मोननै मोनथाम दङ। दा सोरबा सोरबा ओरैनो फेक एकाउन्ट खुलिलाबायनोसै, जाहा थाहा गाज्रि गाज्रि नाम लालाबायनानै फेक एकाउन्ट खुलिलाबायनोसै, उनाव बिसोरो एक्टिभ थाला, ओरैनो जायगा लानानै दोनसै। जोङो बेबायदिखौबो जोङो आनफ्रेन्ड खालामनानै लानाया मोजां। आं दा बेयाव नागिर नागिर आङो दस्रा जाथि बे दारि गोलावफोरखौ नागिर नागिर आनफ्रेन्ड खालामजोबनोसै लोगोफोर। मानो होनोब्ला बिसोरो जोंनि भिडिअखौ नायाबो, नायबाबो बिसोरो जोंनि भिडिअखौ बुजिखाया, ना कमेन्ट हरो ना लाइक मोनसे हरो। दा जोङो बिसोरबायदिखौ नायै नायै आनफ्रेन्ड खालामजोबनानै गोदान एक्टिभ इउजार जोंनि बर'फोर गोदानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों लोगोफोर। दा आङो बेखौनो एक्सेप्ट खालामनो मोनानै आंना दा बेबायदिसो प्रब्लेम देखायो। दा बिसोरनो जायगा लाथेनानै दोनबायब्ला जों माबोरै गोदान गोदान फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनाय, गोदान गोदान एक्टिभ इउजारफोरखौ जोङो माबोरै एक्सेप्ट खालामनो हानो। दा बिसोरनो जायगा लाथेनानै दोनबाय, बिनिखायनो जोङो बे नाङै बेखार मानसिफोरखौ जोङो आनफ्रेन्ड खालामनानै लानाया मोजां। मानो होनोब्ला बिसोरो जोंनि भिडिअआव ना लाइक मोनसे हरो ना कमेन्ट मोनसे हरो, ना जोंनि भिडिअखौ नायखाया बिसोरो। दा आङो ओंखायनो नागिर नागिर जेसेबां हायो दारि गोलावफोरखौ आङो नांखाथारा, आङो बिसोरखौ दा आनफ्रेन्ड खालामजोबनोसै। दा नोंथांमोनावबो बिसोरबायदि मानसिया बिराद जायगा लानानै दङ। दा नोंथाङाबो बेखौ नागिर नागिर आनफ्रेन्ड खालामजोबनानै गोदान एक्टिभ इउजार, गोदान फल'वारफोरखौ नोंथांमोना लाबानो जाबाय लोगोफोर। आंनाव दा बिराद बेखार मानसिफ्रा नै जायगा लानानै दंमोन, आं दा नागिर नागिर गासिखौबो आनफ्रेन्ड खालामजोबनानै लाबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो नाङै बेखार लाइक मोनसे हरै, कमेन्ट मोनसे हरै बेबायदि मानसिखौ आनफ्रेन्ड खालामनानै लाजोब लोगोफोर। मानो होनोब्ला बिसोरो ओरैनो बेखारसो जायगा लानानै दङ। आं दा हानाय सिबांखौ आङो आनफ्रेन्ड खालामनानै लाबाय लोगोफोर, आरो आं खालामबावगोन। आं दा नैबे गोदान एक्टिभ इउजार सासे दङ, आं दा बेखौ कनफार्माव थुनानै आङो दा फ्रेन्ड जानानै लाग्रोनोसै। नै दा आंना बियो सिगां दहाय लिमिटसो देखायोमोन, दा आंजों बियो फ्रेन्ड जाबाय लोगोफोर। दा बियो आंखौ फल' खालामनाय अपसन दंमोनब्ला आंखौ फल' खालामनानै लागौमोन लोगोफोर। दा जानो हागौ बिथांनाव दा
फल' अपसना सजा हैयाखै बेनिखायनो बे आंनाव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों। दा अब्लाबो आंनाव अलरेडि 6100 फल'वार दंखायो लोगोफोर। दा बेबायदिनो जोंना सोरनावबा फल' अपसना सिखार हैयो सोरनावबा सिखार हैया। जायनाव सिखार हैया बिसोरो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरो लोगोफोर। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो जायफोरना फ्रेन्ड रिकुवेस्ट एक्सेप्ट खालामजाया बेबायदिनो नोंथांमोनाबो खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नाङै मानसिफोरखौ आनफ्रेन्ड खालामनानै लाजोब लोगोफोर। बेखार बिसोरो ओरैनो जायगा लानानै दङ। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो। जाहाथे आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान हेल्पफुल भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर।